जोंनि जे ट्रेडिशन जोंनि जे कालचार जोंनि जे रिच मोनसे कालचार दङ बेखौ जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो आखायाव लानांगौ जोङो गिदिर प्लेटफर्मफ्राव जोङो बांसिन देखायनो जोङो आखायाव लानांगौ जों बांसिन जोंनि हारिनि जे जोंनि रिच रिसोर्सफोर दङ ट्रेडिशनेल आटायारफोर दङ बेफोरखौ गिदिरसिन प्लेटफर्मावहाय देखायनो थाखाय जोङो हास्थायनांगौ जोंनि मेन प्रायरिटियानो जादों नलेज एक्वायरिं नलेज जोङो नलेजखौ एक्वायर खालामनांगौ नलेजआनो गासै बिथिङावनो हेल्प खालामो नोंनि पार्सनेलिटि ग्रथ नोंनि जे स्किल्स इमप्रुभ खालामनाय नोंनि जे टेलेन्ट बेफोर गासिबो नों नलेज दङबा नों आवगायनो हायो नों गावखौ बांसिन सिनायथि बा दिन्थिफुंनो हायो बेनि थाखायनो नलेजआ इम्परटेन्ट एन्ड देन विथ दिस नलेजजों सासे लाइमोना गावनि अचिभमेन्ट्सखौ फुलफिल खालामनो हागोन नाजानाय थायोब्ला जाफुंसारनायनि लामाया गासिब दिगनिफ्रायबो फैयो थिग बेबायदिनो दिनै नोंथांमोननो सासे लाइमोन जाय लाइमोना दिनै नर्थ इस्ट मिस्टार नर्थ इस्ट जे बादायलायनाय थामहिनबा मडेलिं दिन्थिफुंनायाव फार्स्ट रानार आप मोननो हानाय सासे लाइमोनजों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों दा फंबाया माबे समाव बिथाङा बे समाव नैबे देरहासारनायनि सिगाङाव बबे जायगायाव बाहागो लादोंमोन आरो बे समाव बिथांनि जाफुंसारनायनि आन्दोआव मा दं नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनथिगोन नंगौ बे समाव आङो दङ चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय बेंटल टाउननि साखाथियावनो बे समाव दङ नोंथांमोननो फोरमायगोन बा दिनैनि मोगा-मोगि आयदानि गेजेरजों नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों बिथाङा मिस्टार ग्रेन्ड नर्थ इस्ट 2024 आव फार्स्ट रानार आप बिथाङा मोननो हादों फंबायानो जादों फ्रेंकलिन इस्लारि दा फंबायनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांखौ कंग्रेचुलेसनखौ बावग्रोबाय थेंक इउ सिनायथिखौ खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा फ्रेंकलिन इस्लारि आङो चिरां बेंटलनि आरो आङो थांनाय 27, 28, 29 आव आङो मोनसे मडेलिं इभेन्टआव बाहागो लादोंमोन बेनो जाहैबाय ग्रेन्ड मिस्टार नर्थ इस्ट आङो बे इभेन्टआवहाय आङो गोबां सोलोंनो मोन्दों जेरै पाब्लिक स्पिकिंआ आंना इमप्रुभ जादों पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट आरो आङो गोबां जे स्टेटनि जे पार्टिसिपेन्ट्स फैदों बिसोरनिफ्रायबो आङो गोबां सोलोंनो मोन्दों आरो जिहेथु बे खुंजानाया माबे जायगायाव जादोंमोन फंबाय बियो आदाबारि होननाय मोनसे जायगायाव जादोंमोन गुवाहाटी उटाल उद्यान बे मोनसे पार्क बायदि बेयाव जादोंमोन बेवहाय फंबाया बाहागो लाबाय जिहेतु गोबां जायगानिफ्रायनो जिहेतु नर्थ इस्टनि गोबां बादायारिफोरानो बेवहाय बाहागो लाबाय दा बेवहाय फार्स्ट रानार आपखौ फंबाया मोननो हाबाय माबायदि जानाय गुबुनफोर जिहेतु बादायारिफोरखौ लोगो मोनबाय बेवहाय आङो HS टाइमनिफ्रायनो मोनसे ड्रिम दंमोन जे आङो आंनि कालचार जे आं जोंनि बर' कालचार बेखौ आं दिन्थिफुंनो आङो गोसोमोन बिनि थाखायनो आङो बे खाबुखौ मोननायनि थाखाय आङो आंनि पेरेन्ट्स आंनि जे एल्डार्स बिसोरखौ आं हामबाय होयो आं फैगोन समावबो आङो बिदिनो गेदेर इभेन्ट्सफ्राव आङो बाहागो लानो गोसो जिहेतु गोबां नर्थ इस्टनिफ्रायनो बेवहाय बादायफैदों बेवहाय दा बे बिथांमोनजों लोगो मोननानै जाय नोंदों कन्टेस्ट खालामदों बिथांमोनजों लोगो मोननानै बिथांमोनजों माबायदि जिहेतु नोंनो फार्स्ट रानार आपखौ मोननो हाबाय माबायदि जानाय एक्सपिरियेन्सआ माबायदि आङो कलेज टाइमनिफ्रायनो आङो एक्टिभलि पार्ट लादों आरो आङो गावनि जे पार्सनेलिटि बेखौ आङो इमप्रुभ खालामनो आं जोबोद सेस्था खालामदों आरो आङो रिजाल्टखौ मोननो हादों आङो मोजाङै मोजां पार्टिसिपेट लानानै गावखौ श'केस खालामनो हादों जे आंनि टेलेन्ट जे आङो मार्शेल आर्ट्सआव इन्ट्रेस्टेड आङो सिगांबो आङो जे कम्पिटिशन्सफोर बेवहाय आङो बाहागो लादोंमोन आरो आङो दिन्थिफुंनो जे टेलेन्ट राउन्डफोर जादों जे फट'ग्राफि राउन्ड ट्रेडिशनेल राउन्ड आरो वेस्टार्न राउन्ड बेफोराव आङो आंनि जे टेलेन्ट बेखौ आं श'केस खालामनो हादों
फंबायनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु जागायजेननायखौ स्कुल लाइफनिफ्रायनो जागायजेननाय होनना बुङो थुलुंगाया सोर सोर न'खरनिफ्राय आंनि पेरेन्टसा आंखौ जेब्लायबो सापर्ट खालामो बियो फाइनान्सियेलि गासैबो आंखौहाय हेफाजाब होबोबाय आरो आंनि लोगोफोर बिसोर आंखौ जेब्लायबो थुलुंगा होयो आरो आंनि नेबरनिनो आबौमोन आबौ कहेन बिथाङाबो आंखौहाय अलवेज थुलुंगा होदों आरो आङो दासिमाव बे पजिसनाव दङ आरो आङो फोथायोदि आं फैगोन समावबो आङो बांसिन आचिभ खालामनो हागोन होननानै माबेयाव बाहागो लानाय फंबाया जिहेतु नैबे आदाबारियाव जानाय गुवाहाटीनि आदाबारियाव जानाय जिहेतु मिस्टार ग्रेन्ड नर्थ इस्टआव जिहेतु फार्स्ट रानार आप मोनबाय बेनि आवगायाव बा सिगाङाव माबे जायगायाव बा इभेन्ट्सफोराव बाहागो लानो आङो गिबियावनो आङो मडेलिं जे कम्पिटिसन बियो बेंटल कलेजाव जादोंमोन आङो होमबा HS आव दंमोन आङो बेवहाय सेलेक्ट जादोंमोन बेवहाय साबासो पार्टिसिपेन्ट्स दंमोन बेंटल HS कलेजाव बेयाव आब' मनालिसाबो दंमोन जे बियो दा गिदिर एक्ट्रेस जानानै दङ आरो आंनि लोगोफोरबो दंमोन बिब'फोरबो दंमोन दा बेहाय गिबियाव बे मिस्टार ग्रेन्ड नर्थ इस्ट 2024 दा बेवहाय आदाबारियाव जानाय जे पार्टिसिपेट थामहिनबा बेवहाय इभेन्ट्स जानाय बेवहाय सोर लांनाय बा सोरजों थांफानाय आंनि काजिना आंखौ हेल्प खालामदों आंनि काजिननि जे सिनियर बियो बे इभेन्टनि ग्रुमारमोन बियो आंखौ फोरोंदों सासे ग्रुमार बियो बिनि मुङानो जाहैबाय पुरन्दर सरगयारि बिथाङानो आंखौ गाइड खालामदों माबायदि जायो जिहेतु बर'नि लाइमोनफोर गोबां दङ बर' हारिनि लाइमोनफोर दङ दा बे बिथिंजोंबो जे बुहुमाव सिनायथि जानायनि मोनसे लामा होननानै बुंगोन नामा औ जोंनि जे बर' लाइमोनफोर बिथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो जोङो जे बिसोरो ट्राइ खालामगासिनो आरो फैगोन समफ्रावबो आं फोथायोदि जोंनि जे बर' लाइमोनफ्रा गासिबो जे गिदिर जे इभेन्ट्सफोर जागोन बेवहाय बाहागो लागोन आरो देरहासारखौ मोननो हागोन होननानै आं फोथायो बेजों सासे सुबुङा थामहिनबा सासे लाइमोना जिउ सुंथा बा गावखौ सुंथानो हागोन हाया सिनायथि जानो हागोन हाया बेजों नैबे लाइनजों मडेलिं खालामनानै जोंनि मेन प्रायरिटियानो जादों एक्वायरिं नलेज जोङो नलेजखौ एक्वायर खालामनांगौ नलेजआनो गासै बिथिङावनो हेल्प खालामो नोंनि पार्सनेलिटि ग्रथ नोंनि जे स्किल्स इमप्रुभ खालामनाय नोंनि जे टेलेन्ट बेफोर गासिबो नों नलेज दङबा नों आवगायनो हायो नों गावखौ बांसिन सिनायथि बा दिन्थिफुंनो हायो बेनि थाखायनो नलेजआ इम्परटेन्ट एन्ड देन विथ दिस नलेजजों सासे लाइमोना गावनि एचिभमेन्ट्सखौ फुलफिल खालामनो हागोन नंगौ आं फंबायनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जेब्ला मिस्टार ग्रेन्ड नर्थ इस्ट 2024खौ फार्स्ट रानारखौ देरहानानै न'आव फैदोंमोन अब्ला न'आव फैनायाव रायजो राजाफोर बेंटल ओनसोलनि रायजो राजाफोरा माबायदि थुलुंगा होदोंमोन बिथांमोना आंखौ एप्रिशियेट खालामदों जोंनि जे बेंटलनि जोंनि गेदेरफोर जोंनि एल्डार्स बिथांमोना आंखौ कंग्रेचुलेट खालामदों आरो आंनि लोगोफोर आंनिनो बिदा बिब'फोर बिथांमोना आंखौ कंग्रेचुलेट खालामदों आरो बांसिन इनकारेज खालामदों जे आङो बांसिनै बांसिन आं एचिभ खालामनो हायो आरो थांनाय बे निउ इयारनि जे प्रग्राम जादों जोंनि गिर्जायाव बिथांमोना आंखौ बेयाव बरायदों आंखौ आर'नाइ गानहोदों आरो कंग्रेचुलेट खालामदों आरो आंखौ फेलिसिटेट खालामदों गोसोआ माबायदि मोननाय जेब्ला थुलुंगाखौ बा फंबायखौ बरायबाय बे बरायनायाव माबायदि मोननाय आङो जोबोर मोजां मोनदों जे आंनि जे देरहासारनाय आंनि जे बिमा बिफा गिर्जानिनो गासिनबो आंखौ कंग्रेचुलेट खालामनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ हामबाय होयो बिथांमोना जे इनकारेजमेन्ट आंनो होदों आरो आङो जे अनारखौ होबाय आङो बेखौ लानानै जोबोद गोग्गा मोनदों आरो आं बांसिनै बांसिन आं फिउचाराव आङो पार्टिसिपेट लानानै बांसिनै आङो देरहासारखौ आङो लाखिगोन होननानै आं फोथायो
आरो आङो विनारखौ नेक्स्ट टाइम लाखिगोन होननानै आं फोथायो। फंबायनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे फंबाया जाखिनि बेवहाय देरहासारनो हाबाय दा बेनि आवगायाव गुबुनफोर जायगाफोराव बेफोरबायदि नैबे प्रेक्टिसनि थाखाय ट्रेनिंफोर लादोंमोन नामा जे मडेलिंनि थाखाय? आङो जेबो ट्रेनिंफोर लानाय जायाखै, आङो डाइरेक्टलि बिदानि थ्रुयै आङो बेयाव पार्टिसिपेट लानाय जादों। बर' हारिखौ मा बुंगोन बे समाव जिहेतु नोंथाङा नैबे समाव मिस्टार ग्रेन्ड नर्थ इस्ट मोननो हाबाय, दा फार्स्ट रानार आपखौ नोंथाङा मोनबाय, दा बे समाव लाइमोनफोरखौ मा थुलुंगा होगोन? जोंनि जे ट्रेडिसन, जोंनि जे कालचार, जोंनि जे रिच मोनसे कालचार दङ बेखौ जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो आखायाव लानांगौ। जोङो गिदिर प्लेटफर्मफ्राव जोङो बांसिन देखायनो जोङो आखायाव लानांगौ। जों बांसिन जोंनि हारिनि जे जोंनि रिच रिसर्सफोर दङ, ट्रेडिसनेल आटायारफोर दङ, बेफोरखौ गिदिरसिन प्लेटफर्मावहाय देखायनो थाखाय जोङो हास्थायनांगौ। बर'नि हारिमुखौ मा मा दिन्थिदोंमोन जिहेतु नोंथाङा पार्टिसिपेट खालामदोंमोन गाननाय जोमनायफोरा? आङो बर' ट्रेडिसनेल मेल आटायार आङो गानदोंमोन, बे जाहैबाय गामसा, आर'नाइ, आरो आङो दख'ना शार्ट आङो बानायहोदोंमोन, बेजोंनो आङो दिन्थिफुंनो हादों। गुबुन सुबुंफोरा बेयाव बाहागो लादोंमोन, बेवहाय जोंनि बर' हारिनि जे गुबै नैबे गामसा आर'नाइ लानायखौ नुनानै मा बुङो बिथांमोना? बिथाङा जोंनि गाबफोरखौ, जोंनि जे बिउटिफुल आटायार दङ बेखौ बिथांमोना एप्रिसियेट खालामदों आरो बिसोरो बांसिन मिथिनो लुबैदों आरो आङो बिसोरखौ खोन्थानो हादों। मा बुङो बिदिनो बर'फोर होनोब्ला? जोंनि जे आटायार बियो सिगां गोदोनिफ्रायनो जे जों ट्रेडिसन दङ, जोंनि जानाय लोंनाय, जोंनि जे फुड हेबिट्स, जोंनि जे रिच कालचार दङ, दख'ना, आर'नाइ, गामसा, बेफोरखौ जोङो गानो गोदोनिफ्रायनो। बेफोरखौ बिथांमोना अथेन्टिक मोनदों, बिथांमोना बांसिन मिथिनो लुबैदों आरो आङो बिसोरखौ खिन्थानो हादों। बिथाङानो जादों फ्रेंकलिन इस्लारि। दा फंबायनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिबाय थादों, आरोबाव मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। जा बे समाव फंबायनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे फंबाया जिहेतु नैबे समाव बावैसो सानाव जिहेतु जानाय जे हाबाफारि थामहिनबा नैबे मिस्टार ग्रेन्ड नर्थ इस्ट बेवहाय बाहागो लाबाय, इयुन नोजोरा माबायदि जागोन? आङो बांसिन आं ट्राइ खालामगोन जे गिदिर इभेन्ट्सफोर जागोन फिउचाराव, आङो बेयाव पार्ट लानो आं गोसो, आरो आङो आंनि कालचारखौ देखायनो आरो आंनि टेलेन्टखौ देखायनो आङो गोसो। फंबायनि इयुनखौ नोजोर बोनानै बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बेस्ट उइसेसखौ बिथांनो हरबाय। गोबां बाथ्रा जिहेतु मोनथिबाय, आरोबाव फंबायनिफ्राय नैबे समाव मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे फंबाय, नैबे समाव जोंनि बर'फोरनि जे लाइमोनफोर दङ, जाय लाइमोनफोरा नैबे बिथिंखौ नायनानै नैबे मडेलिं दिन्थिनाय, सावथुन मुलुग गोबां बिथिङावनो गुबुन गुबुन आयदाखौ लाना गावनि जे हारिमुखौ दिन्थिनो थाखाय बा सिनायथि होनो थाखाय नाजायो, नैबे बिथिङाबो माबायदि जायो जे बुहुमाव बर'फोरखौ, बर' हारिनि नैबे गाननाय जोमनाय बायदिसिनाखौ दिन्थिनो थाखाय नैबे प्लेटफर्मा माबायदि? जोंनि जे इण्डिया, जोंनि कान्ट्रि, बियो मोनसे डाइभार्स कान्ट्रि। बेयाव गोबां ट्रेडिसन, रिलिजियन आरो हेबिट्सफोर दङ। बेयाव जोंनि बर' हारिया मोनसे रिच रिसर्स जानानै दङ, दा थ्रु फिल्मस, थ्रु मडेलिं जोङो दिन्थिफुंनो हायो। बेफोरखौ जोङो बांसिनै बांसिन, जों यांगार जेनेरेसन्सफ्रा जोङो बांसिनै बांसिन जोङो ट्राइ खालामनांगौ, आचिभ खालामनो थाखाय बिगार प्लेटफर्मसफ्राव जोङो बाहागो लानो हानाय बायदि जोंखौनो जों थाग थियारि खालामनो हानाय बायदि बिदि जोङो ट्राइ खालामनांगौ। ओनसोलनि सुबुंफोरा माबायदि थुलुंगा होयो जेब्ला फंबाया नैबे बान्थाखौ मोननो हादोंमोन? ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे नोंथांमोननि न'खरनि सुबुंफोरा माबायदि थुलुंगा होनाय नैबे एचिभमेन्टखौ मोननो? मोनसे भट कम्पिटिशन्स दंमोन,
बे भटिं सिस्टेम दंमोन बे भटिंआव आंनि लोगोफोर आंनि सिनायनाय फेमिलि मेम्बार्स ओनसोलनि जोंनि लकेल्स बिथांमोना आंखौ सापर्ट खालामदों लाइक्सआवहाय आरो आङो हाइएस्ट लाइक्सखौ आं मोननो हादों बे इभेन्टआव आङो 2.5 आङो 2.5K आङो भिउस मोननो हादों आरो about 560 बिदि लाइक्स मोननो हादों नैबे समाव जेब्ला देरहासारना फैबाय थामहिनबा नैबे फार्स्ट रानार आपखौ मोनबाय रायजो राजाफोरा मा बुंनाय न'खरनि खाथि सुबुंफोरा मा बुंनाय ओनसोलनि बेंटल ओनसोलनि सुबुंफोरा मा बुंनाय बिथांमोना जोबोर खुसि मोनदों आंनि एचिभमेन्टखौ बिथांमोना जे आंनि देरहासारखौ लानानै बिथांमोना खुसि मोनदों आरो बांसिन इनकारेज खालामदों जे आङो फिउचाराव बांसिन पार्टिसिपेट लानानै देरहासारखौ मोननो थाखाय बिथांमोना इनकारेज खालामदों नोंसिनि जे आफाया फादारा जेब्ला गिबियाव लोगो मोन्दोंमोन नोंथाङा देरहानानै जेब्ला न'आव फैदोंमोन मा राव होनाय बिमाया मा राव होदों गिबियाव मा बुंजेननाय बिथांमोना आंखौ कंग्रेचुलेट खालामदों आरो बिथांमोना फोथायखायोमोन कि आङो बेखौ आचिभ खालामगोन होननानै नंगौ बिथाङानो जादोंमोन फ्रेंकलिन इस्लारि जाय मिस्टार ग्रेन्ड नर्थ इस्ट 2024आव बिथाङा फार्स्ट रानार आप मोननो हानाय फंबायनिफ्राय गोबां बाथ्राखौ मोनथिनो मोनबाय फंबाया बे समाव बुंथिदों जे बर' हारिनि जे नैबे गाननाय जोमनायजों लोगोसेनो बर' हारिनि माखासे बिथिङाव नैबे मडेलिं खालामनानैबो जे हारिखौ सिनायथि होनो हानायनि बेबो मोनसे लामा होननानै फंबाया बुंथिदों आरो ओनसोलनि सुबुंफोरा बे आयदाखौ लानानै गोबां रंजाखांनाय थामहिनबा बे समाव मदद होनायखौबो फंबाया बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जर'खा बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव फंबाय फ्रेंकलिन इस्लारि जों दान्दिसे लानाय आयदाखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों